만두 기지라고 쓰는 거야. 시간은 बिथांमोना मोजां मोनलायनानै हाबा जादोंमोन हाबा जानानै दिनै गोबां सम रायजो जालांबाय गथ' गथाय फिसाला खानै मोनबाय मोननानै दिनै मा जाहोनाव बा मा खेत्रआव ना न'खरनि बाथ्रायाव ना गावसोरनि नांलायनाय खमलायनाय दिनै बिथांमोना थैलायगासिनो दिनै मोननैबो रायजोनि माने राजाफोर माने मोननैबो गामिनि रायजो राजाफोर बै समावबो जेनेबा फायनानै ज' जानानै बिथांमोनखौ हाबा होदोंमोन दिनैबो बे मोननै गामिजोंनो जाहाथे आलारि बाथिया बेबायदि जेरै जोंदों नान'खाफ्रा जेरै जोंदों बेबायदिनो नोंहाबो जाहाथे गोसोथोनाय दङब्ला गैयासो जागोन बिया नोंहाबो जुदि गदाय हिनजाव लानो गोनां जायोब्ला गदाय हिनजाव लाफैनो गैयाबा ओरैनो नागालेण्ड खारना फैदो बेनिखायनो बिथांमोननि गेजेराव जोंनि गासैबो मोननैबो रायजोनि मानसिफोरा ज' जानानै बिथांमोननि फाथैलाय ओंखारनो हाबाखायनो ओइ उथिना बायदि सालमा जना हा ओइ फ्रेन्ड जना हा 만두 기지라고 쓰는 거야. थांबायनो बिनो बाजारिया नुवालांगैनो